खुलुमबाय लोगोफोर बर' एसएम आपडेटनि दिनैनि गोनांथार सोलिफु खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 6 मे बृहस्पतिबार अन्नानै रादाबखौ जोबजासे फारियै नायलांदो। गिबि रादाबाव दं आसाम पुलिस फुटबल हान्जानि बारग' केप्टेन महेन्द्र ब्रह्मआ बे बुहुमाव गैलिया। मुंदांखा फुटबल गेलेग्रा बर'सा महेन्द्र ब्रह्मआ 52 बोसोर बैसोआव हरखाबै रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों बर' रायजो राजाफ्रा। लोगोसे बाक्सा जिल्लानि बरमा पकपुर गामिनि नाक्तिपारा सुबानि गावनि न'आव हरखाब जिउ गोमायो फुटबल गेलेगिरि महेन्द्र ब्रह्मआ। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गोबाव सम लोमजानानै दंमोन। बुधबारखालि फुंबिलि समाव बिथांनि लोमजानाया बारा जानानै हरखाबै जिउ गोमायो। बिथां फुटबलनि जादुगर होनना मिथिजानाय। बिथांखौ फुटबलनि जादुगर होनना मिथियोमोन। ब्रह्म बिथाङा सन्टोष ट्रफियाव आसामनि जानाय गोबां फुटबल गेलेनानै मुंदांखा जानो हादोंमोन। बियो 1987 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइसिम गासै 13 बोसोर फुटबल गेलेदोंमोन। बिनि अनगायैबो 1991 मायथाइयाव आसामनि साबसिन फुटबल गेलेगिरि महरै बिथाङा सायख'जादोंमन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव बरमा उदांस्रि स्पर्ट्स क्लाब, बरमा क्रिया सन्धा, बरमा आसु, बरमा एबसु, बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद, बरमा जुब छात्र परिषद, बाक्सा प्रेस क्लाब, बरमा चेम्बार अफ कमार्स, बरमा टाइकान्ड सन्धा, बरमा काराटे सन्धाफोरखौ लाफानानै गोबां दोलो गौथुमफोरा दुखु फोरमायो। थैनाय समाव बिसि फिसाज्ला, बिहामजो, फिसाजो, बिजामादैमोनखौ बे संसाराव गालाङो। ओजोंहाय फुटबल गेलेगिरि महेन्द्र ब्रह्मनि हरखाब थैनायाव आसाम फुटबल आफादनि जानानै नेहाथारि हेमेन्द्र ब्रह्म, दुलाराय आसाम फुटबल गेलेगिरि आफादनि आफादगिरि हेमदास आरो नेहाथारि दुर्गा बर', आसामनि पुलिस फुटबल दोलोनि जानानै मलं आव जुयेल बे आरो आसाम अलिम्पिक आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायहरो। आसामनि गोहोगोरा बिजेपि दैदेनगिरि लोगोसे मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव कर'ना भाइरासजों जिउ गोमानाय सुबुंफोरखौ मान होना बिदाय होदों। दुखुथिया नखरफोरनि दुखुनि समाव बिथाङा गसंफादों। बिथांनि गोख्रों गोसो लानानै हादर सिबिनाया थारैनो जोबोर बाख्नायथाव आरो गनायथाव होनना बुंनो हायो। जम्मु आरो काश्मीरनि शपियायाव रैखाथि हान्जानि मोनसे गिदिर जाफुंसारनाय खौराङा सोराङाव फैदों। रैखाथि हान्जाया दिनै बृहस्पतिबारखालि फुङाव खोला काश्मीराव उदखारि हान्जानि बेरेखायै जानाय मोगा-मोगियाव 3 उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरा रैखाथि हान्जानि गुलियाव जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोन्दोंदि रैखाथि हान्जा आरो उदखारि हान्जानि गेजेराव मोगा-मोगि जुजिलायनाय थासारिया दासिमबो एसेयैनो सोलिगासिनो दं होननानै खौरां मोननाय बायदिब्ला मोगा-मोगि इनकाउन्टाराव जिउ गोमानाय उदखारिफोरा अल बर्डार उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरमोन। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। हादोराव फैगासिनो कर'ना बेरामनि 3थि दोहौ। गोनोखोआरिफोरा सांग्रांथि होदों। कर'ना बेरामनि साग्लोबसारनाया मुलुगनाङै 1 बोसोर आबुं जालांबाय। बे समाव भारत हादराव 2थि खोलोब कर'ना बेरामनि गोसारनाया गिख्रंथाव महर लादों। 1थि खोलोबाव जानाय कर'ना बेरामनिख्रुइ 2थि खोलोबनि कर'ना बेरामा जोबोद गोहोगोरा जानायजों लोगोसे गिख्रंथाव होननानै मिथिनो मोन्दों। बेफोरबायदि थासारिनि गेजेरावनो हादोरनि गागि गोनोखोआरि बोसोनगिरि डक्टर के बिजय राघवनआ बुंदोंदि भारत हादराव कर'ना बेरामनि 3थि दोहौआ फैगोन होननानै। बुधबारखालि हादोरनि राजधानी गोदान दिल्लीयाव फोरमायथिनानै बिथाङा बुंदोंदि हादोराव 3थि खोलोबनि कर'ना फोजोबस्रांलु बेरामा फैगोन आरो बियो रोखा होननानै। नाथाय बे फैनो गोनां 3थि खोलोबनि कर'ना बेरामा बेसेबां गोख्रों आरो गिख्रंथाव जागोन बेनि सायाव दानो जेबो रोखा फोरमायथि होनो हानाय नङा होनना फोरमायथिदों। दानिया फैदो आसामनि कर'ना आपडेटनि सायाव मिथिनो। सानसेयावनो आसामाव 4822 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोन्दों आरो सा 55 सुबुङा रुंसारि जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बुधबारखालि रायजोआव सा 52,074 सुबुंखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं बे समाव रायजोआव कर'ना बेरामनिफ्राय मोजां जानायनि अनजिमाया 88.9% होननानै मिथिहोदों। बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां होनना बुंनो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव हादोरनि गोबां गेदेर गोलाव सुबुंफोरा जिउ गोमाबाय। आरोबाव दा बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि अभिलाषा पाटिल बिथांजोआ 47 बोसोर बैसोआवनो कर'ना भाइरास गाग्लोबजानानै जिउ गोमायो। अभिलाषा पाटिल बिथाङा सुशांत सिंह राजपुतनि सिसिरे सावथुनावबो खामानि मावदोंमोन आरो बिथाङा हिन्दी सावथुन मुलुगनि अनगायैबो माराठी सावथुनावबो बाहागो लादोंमोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा टिभि सिरियालावबो खामानि मावदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों। जय बर' हारिनि जय।